खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोन बयखौ बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दायो मोननैसो रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिमनो नायलांदो। थांनाय रबिबाराव नाइजेरियानि काथलिक गिर्जायाव सिनाय मोनै उदखारिफ्रा गुलि गावग्लाङो। बे गुलि गावग्लुंनायाव जायगायावनो 50 जन सुबुङा जिउ गारनाङो आरो गोबां सुबुङानो जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायना होनाय जादों। थांनाय रबिबाराव बे नाइजेरियानि काथलिक गिर्जायाव सोर उदखारिफ्रा गुलि गावग्लांदों बेखौ दासिमबो सिनाय मोनाखै होननानै सुलुङाव रोखायै फोरमायना होनाय जादों। नाइजेरियानि गभर्नमेन्टआ बेबायदि धोरोमसालियाव गुलि गावग्लांनायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे नाइजेरियानि गभर्नमेन्टआ फोरमायना होबावोदि उदखारिफोरखौ हमनायजों लोगोसे गोख्रों साजा होगोन होननानै सुलुङाव फोरमायनानै होयो। Nigeria is due to hold general elections early next year. But with the violence spreading, concerns are growing whether polling can be held in areas worst affected by these attacks. Ahmed Idris, Al Jazeera, Abuja, Nigeria. मैया KLO हानजानि साबा सोद्रोमाखौ आसाम पुलिसआ हमनो हायो। क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखायाव गुलि गावनायनि उनावनो आसाम पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरनायाव साबा KLOनि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो। हमजानाय साबा KLOनि सोद्रोमाफोरनि गेजेराव सासे सिख्लाबो दङमोन। बे साबा सोद्रोमाफोरखौ हमनायनि उनावनो KLO हानजानिफ्राय मोनसे आखायाव गोबां हाथियार लानाय मोनथि मोनै जायगानिफ्राय भिडिअ भाइराल जायो। दायो पुलिसआ बिथांमोननि भिडिअखौ नुनानै नायबिजिरगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायना होनाय जादों। आसाम पुलिसआ बुंनानै होबावोदि KLO हानजानि सोद्रोमाफोरखौ थाबैनो हमनानै दिहुनगोन होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होनाय जादों। बे मोनथि मोनै जायगानिफ्राय KLO हानजानि आखायाव गोबां हाथियार लानाय भिडिअ भाइराल जायो। बेखौ लानानैनो आसाम पुलिसआबो रोखायै बुंनानै होयो दि थाबैनो बिथांमोनखौ हमनानै दिहुनगोन होननानै आसाम पुलिसआ रोखायै सुलुंनि गेजेरजों फोरमायनानै होयो। दासिमबो मोनथिनाय जायाखै दि बिथांमोना अबे जायगानिफ्राय भाइराल खालामदों भिडिअखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होनाय जादों। मैया लखिमपुरनि राजा लामायाव सासे 5 बोसोर बैसोनि गथ'आ पालसार बाइकखौ सालायनानै रायजोफोरखौ सोमोनांहोदों। लखिमपुर राजा लामायाव बे 5 बोसोरनि बैसोनि गथ'आ पालसार बाइकखौ सालायनायखौ नुनानै रायजोफोर आरो आसाम पुलिसनि सायाव सोंलु फैदों। बे 5 बोसोर बैसोनि गथ'नो सोर पालसार बाइकखौ सालायहोखो होननानै सोंलु खालामनाय जायो। बेखौ लानानैनो मैया आसाम पुलिसआ रोखायै बुंथिनानै होयो दि बाइक सालायग्रा आरो बाइक मालिकखौ थाबैनो हमनानै दिहुनगोन आरो बिसोरखौ थाबैनो हमनानै साजा होगोन होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। दिनै 7 जुन एबा मेट्रिक आनजाद होग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों 7 जुनाव मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होगोन होननाय बायदि दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ होनाय जागोन। जाय बिथांमोना मेट्रिक आनजाद होदोंमोन बिथांमोना गावबा गावनि रल नाम्बारखौ लानानै गावनि मेट्रिकनि रिजाल्टखौ नायनो हागोन। गासैबो मेट्रिक आनजाद होग्राफोरनिसिम आंनि बर'नि स्लाइडनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। Hello students, today we are going to discuss how to check Assam Board HSLC results. The board had successfully conducted the class 10th exams from March 15th to March 31st, 2022. And now students are eagerly waiting for the results. Based on last year, we have explained some simple steps to check the Assam Board 10th result. First of all, go to the Assam HSLC Board official website sebaonline.org. On the home page, click on the HSLC Result 2022 link. This link will take you to a new window. Here you need to enter the HSLC roll number and fill the CAPTCHA in the given fields. After that, click on the submit button. The Assam Board HSLC result will be displayed on the screen. बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि खौरांगिरिफोरनि सिगाङाव
प्रमद बर'नि सरकारा 5 बोसोर थाङा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होदों। कख्लाबारिनि बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल आरो बिपिएफजों जुद्ध जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होयो। बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै होबावो दि कख्लाबारि रायजो राजाफोरनिफ्राय गोबां अननाय मोनदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिदों। 5 बोसोरनि गेजेरावनो बिपिएफआ सरकारखौ दाफिनगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंनानै होयो। बे बाथ्राखौ कख्लाबारि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै रायजोफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होदों। नोंथांमोना बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां जाजानो लुबैयो नामा? जुदि उदां जाजानो लुबैयो, इसोरनाव बयबो आर'ज गाबदो। मानोना बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि सायाव सोलिफु दाननि 14 खालार खालि जोबथा रायदान जागोन। बेनिखायनो आंनि बर' निउस लाइभनिफ्राय बयखौबो खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना जिखुनु धोरोमावनो थाया मानो गावबागाव धोरोमजों रन्जन दैमारिनि थाखाय गावबागाव धोरोमजों इसोरनाव आर'ज गाबदो, जेन' बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां जानो हायो। बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि उखिला बुंनाय बादिब्ला गासैबो हियारिंआ जोबनायनि उनाव 14 खालार खालि जोबथा रायदान होगोन होननानै सुलुङाव फोरमायनानै होदों। नोंथांमोन दिनैनि रादाबा एसेनोसै। जुदि रादाबखौ मोजां मोनदों, लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायनानै लादो, जेन' नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ लानानै आं बेबायदिनो रादाबखौ लाबोबाय थानो हायो।